10টা মিছা কথা কয় 10টা নালাগা কথাবিলাক কৈ পেলাই ৰাজনীতি কৰাতকৈ সমাজখনটো আকৌ ভুগিব লাগিব ইয়াতকৈ লাহে লাহে যাওঁ আৰু সেই সময়ত মই প্ৰিফাৰ কৰিছিলোঁ যে 10টা ভুল কাম কৰাতকৈ ইলেকশ্যন হাৰাটোও ভাল ঢেকিয়াজুলি সমষ্টিखौ लानानै प्रमद बर' आरो दिपेन बर'आ एक्सन डिपिफोरखौ थगायदों बिटिसिखौ सानसे समाव एक्सन डिपिफोरा खुंगोन प्रमद बर' आरो दिपेन बर' खोनासं थाइजौ गोखै खाजि UPPL पार्टी जेननायनि थाइजौ गोखैखौ बाजाराव खेबसेल' फाननो हायोलै जोंनि खोनानो मोननाय मथे प्रमद बर' आरो दिपेन बर' ढेकियाजुलि समष्टिखौ लानानै एक्सन डिपिफोरखौ नंखाय बाथ्रा होदोंमोन बे नंखाय बाथ्रा थगायनायनि थाखाय साजा 5 बोसोरनि उनाव UPPL पार्टी सोदोबानो थानाय नङा आरो बिथांमोना जायखौ सैयाबा सैखाया आरो जायखौ मोजां मोनोथाय मोजां मोनो मोजां मोनब्रेखायो भिडिअनि फुटेजाव नुखाबाय BPF पार्टीखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बमा गावदों रंजादों एखे लोगो रंजादों जोबोद बाखनायथाव जायफोर UPPL पार्टीखौ सापर्ट खालामदोंमोन रायजो राजाफ्रा लाजिनाय फैदों दुखु मोनदों गोसोआव लाजिनाय साननानै लादों बेखौ जालदाबगार जायफ्रा दुखु मोननाय लाजिनाय गोसोआव लाजिखांनाय दं नोंथांमोना जालदाबगार जायखि जाया सोरबा सासे देरहादों बे सासे देरहानाया सोरबा BPF नियानो जा सोरबा कंग्रेस सोरबा BJP जायखि जाया केन्डिडेटआ खामानि मावखानांगौ नोंथांमोना लाजिनाय आरो दुखु मोननाय दङबा बेखौ जालदाब गारहर 5 बोसोरनि उनाव UPPL पार्टी होननाय सोदोबानो थानाय नङा मानो थानाय नङा जायफोर सिनियर UPPL नि जायफ्रा गाव नखरनिफ्राय थाइसे थाइनै हेफाजाब खालामनानै गावनि पकेटनिफ्राय UPPL पार्टीखौ फोथांबोदों दिनैसिम UPPL पार्टीखौ जायफ्रा सिनियर बिथांमोना फोथांनानै लाबोदों जायफोर सिनियरखौ सिनियर सिनायनो रोङा जायफ्रा UPPL पार्टीनि साफा सानै प्रमद बर'नि आगदा आखि जायफोर सिनियर UPPL नि बिथांमोनखौ सन्मान होनो रोङा बै भुलनि थाखायनो दिनैनि समाव जिर' जानो गोनां जादों जायफ्रा सिनियरखौ सिनियर होनो सन्मान होनो रोङाखै बिनि थाखायनो दिनै UPPLआ सासेबो देरहायाखै बेनो साजाया बिथांमोना जायखौ मोजां मोनोथाय मोजां मोनो मोजां मोनखायो आरो जायखौ मोजां मोनाथाय मोजां मोना मोजां मोनखाया सोलों प्रमद बर' आरो दिपेन बर' सोलों हाग्रामा महिलारि सारनिफ्राय सोलों BPF पार्टीनिफ्राय सोलों BPF पार्टीखौ गाज्रि सोमखारिनानै नोंथांमोननि पार्टीयाव जयेन जाहैदोंमोन आरो फिनै BPF पार्टीयाव जयेन जाफैफिननो गोनां जादों हाग्रामा महिलारिया रावखौबो नेवसियाखै आंखौ गाज्रि बखिनानै थांदोंबाबो जोंनि पार्टीखौ गाज्रि बुंनानै थांदोंबाबो जायफ्रा खस्थ' मोननानै फिनै फैफिनदों मोजांबाबो गाज्रिबाबो गावनि पार्टीयाव बजबनानै लाफिनदों बेसो पार्टीनि स्वभाब लिडारनि स्वभाब सोरबाया गोरोन्थि मावोबा
कनसिडार आरो निमाहा होननाय सोदोबा थानांगौ। नाथाय प्रमद बर' आरो दिपेन बर' बे सानै गेदेरमाया एक्स एन्ड बि होननानै बुङोबानो खारो, मोनामो। जोंनि खोनानो मोननाय मथे थांनाय बिटिसि इलेक्सनाव साफा सानै एक्स एन्ड बिनि एपिपि पार्टिनि जाय गेदेरमाफ्रा इउपिपिएल पार्टि आरो एपिपि पार्टि ज' जानानै गेलेनोसै। नाथाय बिथांमोना गनायनो हायाखै। एक्स एन्ड बि होननानै बुंबानो प्रमद बर'आ खारो, दिपेन बर'आ खारो। बे थांनाय बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दिन्थिखादों। साफ्रोमबो एक्स एन्ड बिफ्रा जान्जि खाफ्रानानै एपिपि पार्टिखौ जोनोम होनानै बिथांमोननि पार्टिखौ फेजेननो गोनां जानायानो जाहैबाय बिथांमोननि स्वभाबनि थाखाय। आरो नैबे एमएलए इलेक्सनाव जोंनि खोनानो मोननाय मथे ढेकियाजुलि समस्तियाव प्रमद बर' आरो दिपेन बर'आ खोथा होदोंमोन जाहैदों, नोंथांमोननि पार्टिनिफ्राय गेलेदो ढेकियाजुलियाव। बिथांमोना खोथा होनानै नंखाय माखासे सावरायलायनाय दसेखिनि जादोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे ढेकियाजुलि समस्तियाव दिपेन बर' आरो प्रमद बर'आ एपिपि पार्टिखौ नंखाय खोथा होदों होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे। बिथांमोननि जि स्वभाब थगायनाय हुदा दं आरो बिथांमोना माखासे नंखाय बाथ्रा होग्रा स्वभाब दं होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे। एक्स एन्ड बिफोरखौ मानो खारो, एक्स एन्ड बिफोरखौ मानो बिथांमोना सैया सुखा खालायो, ढेकियाजुलि समस्तियाव खोथा होनानै मानि एसेबां नंखाय बाथ्रा होनो हायो। जोंनि खोनानो मोननाय मथे ढेकियाजुलियाव एपिपि पार्टिनिफ्राय गेलेदो प्रमद बर' आरो दिपेन बर'आ बेबायदि खोथा होदोंमोन जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे। नाथाय बिथांमोना ढेकियाजुलिनि साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानाव थानाय कन्टेक्ट गैलिया जाहैदों जोंनि खोनानो मोननाय मथे। ढेकियाजुलि समस्तिनि आबसुफ्रा दिपेन बर'नि खोथा खोनासङा नामा? ढेकियाजुलि समस्तिनि आबसुफ्रा प्रमद बर'नि खोथा खोनासङा नामा? नाथाय ढेकियाजुलि समस्तिनि बा ढेकियाजुलि आनसलिकनि आबसुफोरनि सायाव आं बाथ्रा बुङाखै। दिपेन बर' आरो प्रमद बर'आ एपिपि पार्टिनि माखासे गेदेमाफोरखौ खोथा होदोंमोन जाहैदों, नोंथांमोना ढेकियाजुलि समस्तियाव गेलेदो। जोंनि खोनानो मोननाय मथे बे बाथ्राखौ मानो आमाय जुमाय गेलेखो? मानो आमाय जुमाय गेलेखो? बिथांमोना थगायनाय हुदाखौ गार, बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनायखौ गार। 5 बोसोरनि उनाव इउपिपिएल पार्टि होननाय सोदोबानो थानाय नङा। 5 बोसोरनि उनावनो जा 10 बोसोरनि उनावनो जा सानसे समाव बिटिसिखौ एक्स एन्ड बिफ्रा खुंगोन, बे रोखा। प्रमद बर' आरो दिपेन बर' खोनासंनानै ला, बिटिसिखौ सानसे नङा सानसे बिटिसिखौ खुंगोन। जेरै प्रमद बर'खौ हेमन्त सारा बासायदों, MCLA जानानै थायोमोनबा, MCLAल' जानानै थानायमोनब्ला मा मोखांजों बिटिसि सेक्रेटारियाव नुजाहैगौमोन? आसि थुयै थुयै एक्स एन्ड बिफ्रा सोमखारिगौमोन प्रमद बर'खौ। बिनिफ्राय हाग्रामा महिलारि सारा आरो हेमन्त सारा दिल्लीयाव दैथायहरदों बिथांनि सन्मानखौ बासायनानै। बिथांमोना लेखा गोरों हिसाबै लेखा गोरों जानानै 25 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावबोबाय दिपेन बर' सारा। बर'नि जारिमिनफोरखौ न'आव थानानै लिरदो, थाखा फैसाया गाव सोलिनो हानाय दंखायो। जायफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर लोरजिया जानानै थानाय, थाखाया बांद्रायदोंबा बिथांमोननो थाइसे थाइनै हेफाजाब खालाम। सोरबा रोंगोरा, सोरबा जयन्त, सोरबा राजु नार्जारि, इउजि, प्रमद बर', बिथांमोना बर'नि जारिमिन लिरग्रा, बिजाब लिरग्रा जानानै थादोना लेखा गोरों हिसाबै। लेखा गोरों मानसिखौ एमएलए नांगौ थिगानो। लेखा गोरों एमएलएखौ मानो नागिरो? सम सम माखासे आयेन दाफायो, माखासे सोलाय सोलु संबिजित दाफामो। जोंनि बर'नि माखासे गेदेरमाखौनो होन, जायखिजाया बर'नि आन्दलनाव बाहागो लानाय साफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लाग्रा मानसिफ्रा केस दं। अबेबा आयेनफोरखौ जुदि सोलाय सोल' खालायोबा अबेबा केसनिफ्राय उदां जायो। आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय अबेबा दफाफोरखौ सोलाय सोल' खालामोबा एसेबाबो जौगानाय लामा थायो। लेखा गोरों
मानसिखौ MLA दैथायहरोबा बा जोंनि बर'नि लेखा गोरोंफ्रा MLA जायोबा अबेबा आयेन सोलाय सोलुफ्राव बुंनो हानाय अबेबा आयेनफोरखौ सोदेरनानै होनो थाखाय आसि थुनानै बुंनो हायो बेबायदि लेखा गोरों मानसिफोरखौ MLA दैथायहरनो हानाया मोजां नाथाय जायफोर लेखा गोरोंसिन बिथांमोनानो स्वभाबा गाज्रिसिन दिपेन बर'आबोथ' मामुलि लेखा गोरों नामा मामुलि लेखा गोरों नामा दिपेन बर' साराबो बेबायदि मानसिखौ जुदि MLA हरनो हायोबा आयेन सोलाय सुलु आयेन दाफामबाय थानाय समाव मालाबा अबेबा आयेनफोरखौ जुदि सोलाय सुलु जानाय समाव एसेबाबोथ' खोथा बाथ्रा बुंनो हायो अबेखौबा सोनांगौ अबेखौबा दाननांगौ प्रमद बर'आथ' जोंनि बर' हारिनि गेजेराव लेखा गोरोंसिन राजु नार्जारी फ्राय बाहाग UPPL पार्टिनि लेखा गोरोंफ्रा लेखायाव गोरों नाथाय स्वभाब नस्थ' होननाय खोथा थायो आरो District Cooperative Association Belasan Bsumutari are Hakan Paglo Asli Kejo Chil Yunpur. Dipinaman Si Muki Alin Bala Bsumutari Second Women UPPL Thank you, Mohila Zila Tokopra. It is